Lagaw. Wah. Hello logofer. Good morning to everyone. Nei जोंहा. Hello होनदो. Hello. आङो फुङाव दंफैयो नै फिल्डआव आं बेसे खारदोंमोन न'निफ्राय जास्ट खारबोनानै ओरैबायदि मेंबाय बे जाबाय जोंनि नलबारि फिल्डआव ओरैबायदि मानसिफोरा प्रेक्टिस खालामो जोंना नानिया बेसेबां गोबाव जाखो प्रेक्टिस खालामनाया खारनाया गोबावानो जाबाय ना नोङो बे फिल्डआव खेबबेसे गिदिङो खेनब्रै गिदिङो ना अनुमान खै मिटार जागोन ओरैजाय गोलाव आरो ओरैजाय 100 200 300 400 माने 100 200 300 400 खौ 400 खौ जुदि खेब्रैबा बेसेबां जागोन 800 नामा आच्छा बारा गोबाव जायाखैनो जानानिया बियो माने सामफ्रामबो फैयोना सामफ्रामबो फैयो फुङाव प्रेक्टिस खालामनांगौ ओमफ्राय दा बिनानावा जोंना खारखांबाय ओमफ्राय खारखांना दसे रेस्ट लानोसै आरो एसे खारबावगोन होनना बुंदों दा बिदिबा ना आरो माखासेफोरखौ खोन्थाबावनोसै आंबो फैयै फैनानै न'निफ्राय फैनानै ओरैबायदि गोलोमखाजोब्बाय एबारसो खारबावनोसै माबोरै जायो हाथाराना प्रेक्टिस गैयाबा खारनाया नै ओरैनिफ्राय सोरबा नै गेलेनायफ्रा मादि गेलेदों खोन्थानोसै आरो सोरबा बल जोनायफ्रा जोदों दाबो मोजां पहर जायाखै नैरैजाय ओमफ्राय जों इसोर खारबाय दं दाबो इसोर जाहैबाय खैपाक हल 6 बार 5 बार नुदोंना 5 बार जाबायनो आंथ' आयु जेने थेने फाखोनैल' गिदिंनो हायो आङो खारनायनिबो हुदा गैला नालाय इसोर जाहैबाय मा माने हाबा जानो गोजासो फाखो बेसे खारनाया फाखोथाम आयु सामफ्राम फैना नोंसोर साथामाबो हाबा जानो गोजासो नुदों मालाय एसे मोजां प्रेक्टिस खालामो खैपाक मारिबो भाई 20 पाक नुदोंना 20 पाक मारिगोननो कोने किमान पाक मारिबो क दे एबार दुई साइलम তুমি কিমান পাক মারিবি 5 মারিবি তুমি 4 তুমি 4 बेखौनो मा होनो खारसिलायनो खाथाबनानै बा बारै होबाय लागाव वाह थाइरखानाबो खारबावलायोसोलै वाव जोंना मामाया खारनो नागिरदों 1 2 3 go Sweet. गिलिथार ना? गिलिर। तुम्हार घर कौन बोले? बताखाना। तुम्हें के पाक मारिले बोले? 8 पाक। मैं 2 पाक मारियो को पाइ গৈছো 8 पाक मारिছে না? তাৰ পাছে কি তোমাৰ লৰা চলি আছে নেকি? আছে। কিমান বছৰ? এজন 2 বছৰ না সা বিয়া পাতিও কিমান 8 পাক ৰান কৰিলে 8 পাকত কিমান হ'ব 100 18 গ। সাইটো হল। বনৰিबो सासेयाबो इबो हाबा जानायसो ना गथ' साबेसे दं होनदो सासे फिसाजो खै बोसोर जाखो 6 बोसोर रानिं डिस्टेन्स खेल दं बेखायनो बिथाङा प्रेक्टिस खालामबाय दङ ओरैबायदि मेंबाय आंबो खारनानै आयु नै गोरगुलायबाय गेस पास হৈছে মোৰ गेस पास হৈছে বহুত দিন হৈছিল মই প্ৰেক্টিস কৰা নাই আজি প্ৰেক্টিস কৰিলো আয়ু ইমান ভাগৰ লাগিলে ও বাবা ইমান ভাগৰ লাগিলো হলেও চেষ্টা কৰিম আৰু আজি বা মই পুৰা প্ৰেক্টিস কৰিম ডেইলি মই ৰাতিপুৱা আহিম দৌৰিম ঠিক আছে আজি মই অলপ আপোনালোকে মৰ্নিং টাইমত অলপ ভিডিও ক্লিপ কৰি দেখালো আপোনালোকে চাই কেনেকুৱা লাগিছে কমেন্ট বক্সত দিব লৰা ছোৱালী কেইটা আছে ৰে বাইদেউ একজন কিমান বছৰ হ'ল 4 বছৰ কেই পাক মাৰিলে বোলে 10 পাক আপোনাৰ 10 পাক আৰু ছোৱালী না লৰা আছে চাগে ন আপোনাৰো ছোৱালী কেই বছৰ বোলে 3 বছৰ তাৰপাছত মানে সিহঁতি 10 পাক মাৰিলে বোলে একে গাঁৱৰে হয় সিহঁতি বটাকানা ন ও আমাক কৰি আছে ইয়া কিমান পাক মাৰিবি তোমালোকে কিমানলৈকে পাৰো ডেইলি আহে নে আহে ন কিবা এপ্লাই কৰিছে নেকি কৰা নাই মানে দেহাটো মানে ফিটনেসটো ভাল ৰাখিবৰ কাৰণে আৰু ন ঠিক আছে গুড তুমি কি পাক মাৰিলি মই 8 মাৰিলো 8 কেই পাক মাৰিলি 6 পাক নুদों 6 পাক নে ভাই 10 नुदों ना फंबाय 10 पाक मारिबायनो 10 पाक रान दुल 10 पाक मारिले बुले কৈছে दाना खारखांना फैबाय आङो मेंबाय ओरैबायदि मेंबाय ओमफ्राय इयाव फिसा सावदों माने मेंनायजों सा खापसे लोंनानै आरामसे थान्दा खालामलांसैलै आयौ हाबाब ओरैबायदि खारफ्लांबाय बारा खारफ्लांगारबायना एबार नै आङो जास्ट फैबाय फिल्डनिफ्राय दायो नै फिथा जानोसै जायाखैनो दा सावगासिनो नै नैबे जाबाय अन दा सावनो नागिरदों नामा नै फिथा सावग्राया मोजां खोन्थाथारबाय आं फिथा सावग्राखौबो देखायना होनदोंमोन नैबे सासेया
माने देलायाखैनो लाजिदों माने फुंजा सिखारनाल' फैथारदोंनो खानाय खानाखै पाउडार फुनाखै मोजां नुनाय नङा होननानै अब्ला बिसोर खोन्थाबाय दि मा लागायखो दाबो जाया नामा बेलाय मा बुस्थु सिनि अ सिनिबो लागायनांगौ ओमफ्राय माथो सिबिङावनो होखाया जानो सिबिङावबो होयो ओमफ्राय इयो उनाव होबाथाय मोजां मिलायनाय अ एबार नै फार्स्ट टाइम माजों लागायग्रोनांगौनो अनावहाय एसे सिनि होनानै लागायग्रोनांगौनो बेनि उनावहाय सिबिंजोंबा बारा मोजां नाङा होनना बुंदों माने बिसोर जेनेबा सावग्रा नालाय बिसोरनाव आइडिया दंसै आंनावथ' गैया थेवब्लाबो सोंबाय आङो नोंथांमोननो जुदि सोरबाफोर बेरेफुंजायाव बेबायदि टाइमाव फैनानै जुदि फिथा जाफैनो गोसो दंब्ला नैबे जोंनि नोलोबारि जास्ट हाबनायावनो नोलोबारियाव बिस्राल' सावखायो आरो बे मोनसेल'खा फुङाव ना बे मोनसेल'खा ना दैलि सावो ना फिथाखौ दि होमबा सोरबाफोर जुदि जाफैनो गोसो दंबा मा होनो खोन्थाहरदो जाफैनो गोसोबा ना फिथा थाइसेयाव माबाल'सो खोमा 10 थाखाल' नै फिथा मालिक आंनो एबार हरसिगोन फिथाखौ एबार जानोसै गोथाव जादोंलै जाबाय आङो हेल' लोगोफोर आङो फुङाव फैबाय एसे माखासे खारनायखौबो खोन्थाबाय ओमफ्राय दायो साहा लोंबाय फिथा जानायखौबो एसे खोन्थाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिबा दिनै भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय बाय बाय